हेलौ लोगोफोर नै आंना फिसाला नारें जादों खाजि नै बिदानि फिसालाबो नै हेलौ लोगोफोर आंनि किबि ब्लग चेनेलाव बयखौबो खुलुमबाय आं दा नै मा खालामदों होनबा गेस खारगानायनि नारें खमला जाना होननानै खाजि लोगोफोर हा लोगोफोरा नायलांबाय था आं भिडिअखौ देखायनि आं नोंसिनो जुरिहांबाय नै जिरहांबाय लोगोफोर नायलांबाय था आं भिडिअखौ जोबजासे दा नै गामलायाव जिरहांबाय नै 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 बेबाव दं नै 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 जि गोथाव जासिगोन आं बेखौ लगायनानै आजिदों बिहा जाबाय थादों कप कप कपनो फिसालालै आजिदों बिहा जाबाय थायो जाम्बा बोरो हासुनाया बोरो सिसिनाया दाबो हासुआ नारें जागासिनो दङ बियो निलाय हासुखांबाय हासुखांबाय जानायावबो गोथाव जायोमोन दिनैसो लाबोलायबाय नोंसिनो सेयार खालामसैलाय लोगोफोर भिडिअखौ टाइमा मोना अबसर साख्रियावला नालाय सोरांबानो नै बेखौ बेंनांगौ जायो रुवाथिसो आङो नैबे बेथाखौ दासो अफिस गना फैदां उफाय गैया आरो नैबेखौ बेंनांसिगौलाय बिमाथ' बिमा जेबो लानो रोङा संनाय जानायल' सोरांबाथाय आंनि आरो दिनै डिउटि गना फैलायबाय लानांसिगोनलाय आं उफाय गैला जागासिनो दङ बेजिदों बियो जादों एरलाना गब गसगासिनो दङ दा सावफ्लेसिलाय नोङो हो सावफ्लेसिलाय नोङो हो लुबैबाय जाथारला खदै गनोसै लोगोफोर माला मोनजाबावगोन जाखो बिदि होलायलाय जाथारनोसैब्रा आं र' संख्रि फानलु हालदै संख्रि सामब्राम गुफुर सामब्राम पियास लागायनोसै लुगैथारबायलै जालालै लोगोफोर दा लुगैदे नोंसोरबो होद ओंखामफोरबायदि जाखायबाय जालायबावबाय खुगायाथ' नायलाय खुगायाथ' बुंजोब्बाय नै खुगायाथ' आयौ नैबे आंनि बेथा जानाया जादों रसखौल' सोबनानै गारदों बे हायाव हानै हानै जागासिनो दं नायलाय एफा गिदिर गिदिरनो जाफ्रामबो हामा नै आंखौ जेला होनो नै दाबो गैयाबाथ' बुंखिसेल' बे आजानो जाबाय थायो आं सेरनो नै नाङा बेनो बे थावा खुगायाव नायनाय थुम थुम दंजोबो खुगायाव आयु बुलायबावो आरो नो फैबावबाय जोंना एरबावबाय सारबाय ओइ सासे सनजा फैबावबाय न' खाथिनि जासोला सनजा सनजा बे नामा सनजा बोलो गोरा देन्जारलै खारखुजोबखायो बियो आं दिनै फार्स्टनिफ्राय जाफिनबायथ' खोख्लैजोबगोन ना बियो सनजा लुगैबाय नामाब्रा गथाय गबायना सनजाया केमेरामेन मुंलालानो गुस्थि गोजा जानो गाबनायल' खालि गाबनाय ओइ नों गाबनायल' गाव हरजोबलाय दा एबा जाबाय लोगोफोरनो गोथावथार बरिया गोथाव जादों Halo Bay. Halo Bay. Ayo, ayo.
나 핀가나 그거야. 핀가나 그니가 나 한저이. Hay luôn vậy hay là luôn vậy nhá. 파스타인지는 나는 가지 잡아. 이 말이 뭐래야 거든. 나오나? 뭐? Không ra luôn à? À, đã không thế? Mi chưa rồi bạn. À, chim mưa giờ bạn. Này bên đi mẹ, làm sao là nửa gớt này bang giờ này không? Chả bóng nữa. Gớt này khá vậy anh em. Ủa bao? Ơi, ủa thế đây? Bán thằng được đi khổ bán thằng được. Là cái chứ. Phi nào phi nào. Sigo bang. Được rồi. Đủ để cứ rồi. À. À. Đây, mang phi cái nào khay? À. Đây là mi lên à? Mi lên à? À. À. Mi lên à? Chẳng phải là. Mi lên mà nữa. À không mà ăn rồi đi. Kako fillet hade. Vad precis nej. Kako fillet med tas på av det. Finishing. Là. Logo anh video मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोदानाव चेनेलखौ नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो। बाय बाय। जय बरानि।